Hezamara adiblong bising khobjak tisa mungkri amchaini gojo kamiwo salkisa sigang sonjita amrita debruma hiksai hatiwo mikudung phalui nogo kifil tongfru lama hamya Bophang biri Swnamjak ajagao bike like thangmani koktuma o koktumano khwnawui tini Chasalo Hezamara adiblong ni video tai Hezamara adiblong ni vice-chairman niha debruma thangui visit khlaikya tai aro thangi manjaka tisa mungkri ni chairman sukma debruma paitego Hezamara adiblong ni video kori bukha dakti no o lama Swnamjangai tai tabuk hin tongdrom ni bagibo Swnamna bagui 1.5 lakh rang dijanga hini saka जों दङ सिनर जे गथरंमनि जारा नायwiTongnairok सिनि ससियेल मिडियानि बिसिनि नुखना सिनि अक्ट'बरनि थानाय 4 तारिखनि हरनि 12टा समायाव आदिनो गोबां खेवादि फायखा गर जों अ ब्रिज अब आगे सिनि 2016 काइसार ब्रिज खायमानि अब किनारति कवागै थांमानि बागै अर जागा बारि थांगा गावनि बागै जोंर पन्चायतनि डेभलपमेन्ट फान्डनि रां बायसं हिम ड्रप खालायै अर सानामै मानि गाव आ हर बेलायखे बादि फेमानि बागै तला हा खुरजन थांमानि बागै पाला कलंगै थांका गेजेसिनो पारातै गोबां मा सत सत बरक जासा जाबा खायwiTongnairok बरक दागि लायटं गाफुर लायमाना ननि बरक लायफुरु अ पिलार कलंगमानि बागै अर बाइक सह सिनि बिहिक बसाय खरंनै सिनि ताखकसं आनि अ तेसा मुंकुरिनिनो मंगल सदर पारानि खलायखा गावनि बागै खुब जों दुखुजनक अ मन सिनि तामनाय पार्मानेन्ट सलिउसन खायनानि बागै जों अनेक बसरनो सायथुखा कारण जों प्रतिति ब्लक डेभेसननि ब्रुम जों अबनो रेजुलेसन बरि अ पारा लामानो अर ब्रिज खायनानि बागै अब हायखायनो सिनि थानाय मार्च मासो बसिनर डीएम एसडीएम सिनि एमएलए एमडीसी सब नायखा बरक अर जोंनो आफ्रो कग्रिजाक अर जे प्रधानमन्त्री सड़क योजना नांनानै हिनै ताबुकबो नांनानै हिनै सिम सादा केन्दु इंगियाखौ गबनि बागै जों खुब तामनाय सिनि दुर्भाग्यजनक अबाहाय आरो लामा ताबुकबो इंगिया जों तो ताबु अबाहाय जराव बय तालासि थाङै दंखा जों लामाते से माइ हिमयाखौ अबाहाय जरा गबाय जरावनो तिनि गोबां मा अबाहाय बर थांलासिनो असुबिदा दंखा नरक नुखना गावबनो तिनि आरो सिनर सिनि ब्लकनि सिनि बिडिअ साहेब ताइ सिनि ताबुक ब्लक डेभलपमेन्ट कमिटिनि सिनि भाइस चेयारमेन सिनि बरंमानां नेहा देवरमा ब सह तिनि आरो फायनाय फैखा अबनो आबादत तिनि पार्मानेन्ट सलिउसन इया सिनि सिगां जों कयदिन जागि हिमा हायकेनो आबादत 2-3 दिन बिसिं जों ताबुक हिमरिग्रानाय नै तिनि जोंर सिनि बिडिअ साहेब बाय सिनि चेयारमेन साहेब संनो कग्रिखा ओंखाय अबाहाय खलायै तिनि आबनि परे पार्मानेन्ट सलिउसन खायनानि बगैबो जों सायथकलाय दङ जों इमिडियेटलि खानासनि बिसिंनो जों अबनो तिनि सिनि तेसामग्रे एडिसि भिलेज नि बिसिं ति खलायै ब्लक तो तिनि डीएम एसडीएम अबाहाय खलायै जों नाखाय एडिसिन हाबांनि थानिबो जों अबनो रेजुलेसन नायनि बगै तिनि अबाहाय जों कक साबलाय जाखा ओ लामातै बसुक जनर पर लायसुना बसुक फेमिलि त एमने तो आनि अ लामातै लायमन गयाङ सिनि पारा 5टा पारा दङ सिनि गजो पारा मंगल सदर पारा समसुद्रि पारा आमिक्राक पारा खेंग्रा पारा आबनो यागुलबो जे सोंबा यां गानानि जे ब्लक मान्दी ब्लक जे आं खेंग्रा गावसबान दङ बरकबो यांथै प्राय सत सत बरक आथा जाबा खलायो इंलि हमना यांथै 1,500-2,000 साल कम पखे यांथै बरक आथा जाबा खाय दङ गा आबसे तिनि अबाहाय जों पारमिशन माने पार्मानेन्ट सलिउसन खायरिमाया जेन जों सिनि भिलेज कमिटिनि क्षमतालि बुसुक दंबा जों साधारनत सीमित क्षमता जों कुनु अबाहाय खलायरे मानानै सिनि क्षमता सिकरि अब जे ताबो ब्रिज बाय माने जों भिलेज कमिटिनि डेभलपमेन्ट फानि रांबायनो जों सेमाव खलायरे माने अबाहाय ठीक फैयै माने नरकनि ब्लक ने होचे तम स्टेप ना जाखा तिनि त बंनि बागै गाहाम खबर न बाहायकै बा भिडिअ बाय मियानि न जों प्लेन खायजाक इन्जिनियार नबतो ताबक आबोदत अ लामा नर्मेल बाय सामं खायनाय जों जे अ तंमानि गाहायकै न जों आबनो ताबक 1.5 लाख रकनि एस्टिमेट खायै ताबक हिम ड्रप गाहायकै खायनाय आगामी दिन जों अना ताइ 2 मास तंनि बिसिङनो जों अब पार्मिशन सलिउसन के कारिनाय ताबे आर्डिनो तुबो एस्टिमेट ड्रप खायनान बागै सायतंनाय अब माने अ लामा तो कबुङा दिन दरिया हामियाङै दङ ते अबनि तै हामियान तै नों माने गभर्नमेन्ट तामो कक लांनाय तामो थाङै सायनाय
हामबाय अकक सोंमाबाय अब ओंखाय ताबुकनि तो अब पार्मानेंट खायनायनि बागैनो आं दिनै उन्दुंनो हारि फायो जेहेतु अब थाइजोङो अरनै चेयारमेन सालांखा अब ठीक ठीक जागड़ा दं आं अब नायनाय अफिस जत डिपार्टमेंट गुरि नायनाय नायमानि फले ताम नुकजागनाय अब उलसे सायमाननाय आहिपन आं बिसास रैमानो आं अबनि बागै 100% একটা জাগাত লাংনানি यांनि बरक जाहाथे आगामी भबिष्यतनि बागै जाहाथे कुनु लामा तै थाङै लाइसुमानानि बागै आं चेतंनाय आगामीनि दिननि बागै हामबाय